दिनै फरेस्ट एरिया लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ राननो थांगासिनो दङ आरो जों लाइमुथियावहाय 862ता न'खरनो जोङो टाइटेल सार्टिफिकेटखौ रानजेनबाय गासै जोंनि बिटिसिआव 14,000 जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट रानगोन गाबोननि अखानायै समबारखालि जोङो निसिमायाव जोङो 2,000सोनि रानगोन बेफोरबायदिनो खामानिया जालांबाय थासिगोन जोंनि सरकारा दिनैसिम 3,25,000 मानसिनि हानि जेंनाखौ फोजोबबाय आरो बावैसो जोङो इलेक्सननि MCC जानायनि सिगांसिम जोङो 60 to 70,000 मानसिनो हानि पाट्टा होनो थाखाय रेडि 862ता न'खरनि थाखाय गुबै जेंनाया जादों गोसोनि इस्सा थायोबा गासिबो मोजां खामानिखौ मावनो हायो आरो गोसोनि इस्सा थायाबा मोजां खामानिखौ बाद दोन गासिबो गाज्रि खामानियावनो जाजोबलाङो जोंनि मानब गेदेर शिव प्रमद बर' बिथांनि गोसोआ जेब्लायबो मानसिजों दङ मानसिनि जानानैनो खामानि मावदों आरो जोंनि बर' फिसा जानानैनो बर'निनो दैदेनगिरि जानानै खामानि मावदों हिसाबै गासिबो जेंनाफोरखौ जोङो फोजोबस्रांनो थाखाय गोरलैयैनो हादों बे जोंनि थाखाय बाख्नायथावना बाथ्रा जोंनि बे हालामावहाय ओरैनो गोबोरखि आरो दावराय आयना बाजार खानजं बाजार दंबावो बिथांमोननि खामानियाबो सोलिगासिनो दङ गावसोरनि गेजेराव एसे जेंना जादों बे जेंनाखौ फोजोबना लायोबानो आगष्टनि 17नि सिगां जोंना जुदि MCCआ 17 तारिखसोआवलागै जायोबा बिनि सिगांनो जों लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट बिथांमोननो होनो थाखाय राजि मानसि महरै साबसिननिफ्राय साबसिन नागिरो बेवहायनो जोङो खैफोदाव गोग्लैनाङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायदों जोङो बड'फानि जा सानस्रि गेरेमसा हारि दानायनि सिमां बेखौ जोङो जाफुंसार होनोब्ला जोङो लेखा गोरोंल' जानानै जानाय नङा जोङो गासैबो बिथिङाव जोङो समानै नायनांगोन रांखान्थि बिथिंखौबो नायनांगोन समाजखान्थि बिथिंखौबो नायनांगोन आरो सोलोंथाइ बिथिंखौबो नायनायजों लोगोसे जोंनि आगसि आगदा थानाय जोंनि नसुंसेयाव थानाय जोंनि बारियाव थानाय हाग्रा बिफां लाइफां फिथाइ सामथाइ गासैखौबो जों नोजोर होनांगोन होमबासो जों गेरेमसा हारि दानो हागोन गोबाव बोसोर बेवहाय हाग्रायाव गोबां खस्थ'नि गेजेरजों न'खर खांबोनायनि गेजेरजों दिनैसिमाव जोङो गोबां खस्थ' जाबोबाय ओमफ्राय दा जोङो दिनैहाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट इन्डियान गभर्नमेन्टआ जोंनोहाय नैबे हानि लेखाखौ होनायनि थाखाय जोङो गोबां गोसोआव रंजादों ओमफ्राय जोंनि बिसि फिसाफ्राबो दिनैहाय रंजादों बेनिखायनो आरो बांसिन जोङो साबायखर होदों जोंनि जाय सरकारा जोंनो बे खामानिखौ मावनानै होबाय बे सरकारखौ जोङो बांसिन मा होनो रंजादों आरो साबायखर होदों आरो जोङो हानायमानि बे सरकारखौ जों मदद खालामबाय थागोन आरो जोङो दा जाय लेखाखौ जोङो मोनबाय बेखिनिखौ लानानैनो जोङो न'खर खांलांनो थाखाय थामथि जोङो 2005निफ्रायनो जोङो बेवहाय बनबास खालामदों ओमफ्राय 4-5 बेनि गेजेरनिफ्रायनो जों बेवहाय खस्थ'यै दङ जोङो खुनु सुबिदा गैया हाग्रा बंग्रानि गेजेरजों जोङो ओरैनो खस्थ' मस्थ' जोङो खामला जामला मावनानै जादों आबाद दैबो जों मोनामोन हाग्रानि समाव जिब जुनारजों उपद्रब बिनि गेजेरजों जोङो गोबां माखासे सरकारा 17 बोसोर मा सरकार सालायदोंमोन नाथाय बे समावबो जोंनि बे हानि खामानिखौ जोङो मावफुंनानै होनायखौ जों मोननो हायाखै ओमफ्राय दा नै दासिमाव बे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ मावनानै होबाय दा बेनिखायनो जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ आरोबाव आङो साबायखर होदों बे खेत्रआव आङो जोंनो दिनैहाय साफ्रोमबो सुबुंआरिनो जोंनो बेखौ नाङा होननानै जोङो बुंनो हाया खिन्थु जोंनो नांगौ लोगोसे जोंनो दंफां लाइफांखौबो नांगौ दंफां लाइफांजोंसो जोङो जिबनखौ रक्षा खालामनो हायो खारन दंफां फांसेबो जुदि गैयाब्ला जोङो न' गंसेखौबो जोङो फसंनो हायि बायदि जायो आरो जिबनावबो जोंनियावहाय माने गोजोननाया फैया दा बेनिखायनो मानसिनि जिबनजों आरो दंफां लाइफांजों आङो दा बुजिनो हायो माने जथेस्थ' रोखोमैहाय मानसिनो मोजां गोनांथि आरो अब्लाबो जों मोननो हायामोन बे लेखा मोनैनि थाखायनो
माखासे गभर्नमेन्टनि नोजोराव जि जायगायावहाय फरेस्ट भिलेजार नैबे जायगायावल' सुबिदाफोरखौ मोनो दा जोङो आसा दङ जों लेखाखौबो जों मोनबाय दा जथेस्थ' जों सरखारनिफ्राय जोङो आसा थाबाय आरो मोननो हासिगोन आरो दा जोंनो बेनो प्रमान होबाय जानायनि उनाव दिनै बिटिआर सरकारनि दारै हानि पाट्टा मोननो हाबाय मा फोरमायगोन दा सार जोङो माने इयुनाव गोजोननाय दङ दिनैहाय बिटिआर सरकार जानाय लोगो लोगो जोंनि खाफाला जोंबाय जि बुस्थुखौ जोङो मोननांगौ बेखौ जों मोननो हाबाय दा सनाजोंबो रुजुजाया हिराजोंबो रुजुजाया दा दिनै जों मोननो हाबाय हानि लेखाखौ जोङो मोननो हाबाय बे बिटिआर सरकारनि गेजेरजों जोंनि गोसोआव बिराद रंजानाय फैबाय दिनैनि बेलायाव जोङो टटेल मोननै एरिया दावराय गावनाय ग्राम सभा एरिया आरो लाइमुथि ग्राम सभा एरिया समस्या जायोमोन नोंथांमोना पाट्टा गैयिनि थाखाय सुबिदा